बारा गैला BPF हानजाया देरहासार जागोन। खुलुमबाय रायजोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ फिन जासिग्रोबावनानै आं नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लाबोदों। जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं भिडिअ गोदान होगारनाया नोंथांनाव सिगांसिन थांनानै नुहैयो। आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। दा दिनै बेंटल जांख्रिख्रां क्लाबाव जे BPFनि गेदेर हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों मानाव गेदेर जोंना एक्स चिफ हाग्रामा महिलारि सारा दा फै MCLA इलेक्शन जे जानो गोनां BTC इलेक्शन, बे BTC इलेक्शनाव माबायदि BPF साखाफारा जादों निश्चय नोंथांमोना बुजिदों। दा एक्चुअली आंनि आन्डारस्टेन्डिंनियावबो BPFनि माखासे जे सिगां गुगालांनायफोर माखासे नेता कर्मीफोर मावनायफ्रा लासैनो फैफिनगासिनो दङ। बिखेखयै BTCआव जिहेतु गोबां जाति जनगोष्ठी दङ, गोबां जाति जनगोष्ठीनि जिबिलाक जातीय समस्या एब्लाक बेफोरनि सायाव बांसिन गुरुत्व होनानै जोङो सावरायगोन आरो प्रायोरिटी होगोन। बेनि बादैबो जोङो एडुकेशन सेक्टराव बा एग्रिकालचार सेक्टराव बा टुरिज्माव बा जिखुनु डिपार्टमेन्टआव बोरै जोङो साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन बेनि सायाव जों गुरुत्व होनानै प्रायोरिटी होनानै जोङो सावरायगोन दिनै। आरो जोंहा मैया PMB आरो CWCआव गोबां माखासे डिसिसन लाखानाय दङ, बेखौ जोङो दिनै डेलिगेटआव आरोबाव सावरायफिनगोन। मथथे 2025नि जिथु इलेक्शन जानो गोनां BTC इलेक्शन, बेवहाय जोङो बोरै BPF हान्जाखौ देरहासार खालामनो हायो बिनि थाखायनो जोङो दिनै कनफारेन्सआव गोबां गुरुत्वपूर्ण समस्याफोरनि सायाव जोङो सावरायगोन। मथथे जोङो जिखिनि नुदों दिनैनि दिनाव UPPआबो हारसिं गेलेगोन होन्दों, BJPआबो हारसिं गेलेगोन होन्दों, कंग्रेसआबो हारसिं गेलेगोन होन्दों। ओंखायनो जोंबो BPFआ हारसिंनो गेलेगोन आरो जोंनि BPFआ बेवहाय लाबालाब जासिनगोन होननानै आङो फोथायनाय दङ। सार, आर'जलाइ जिखिनि टिकेटनि आर'जलाइ गथायनाय बे टिकेट बिनायनि जिथु थारिख बियो 31 जानुवारिसिमानो लास्ट जोंना, आरो जों जेसेबां मिथिगौ एप्रिलनि गेजेरावनो इलेक्शन जागोन होननानै जों मिथिगौ। मथथे समा बारा गैला, BPF हान्जाया देरहासार जागोन जिखुनु जाया। दिनैनि दिनाव गोबां दैदेनगिरिफ्रा गुगागासिनो सार नोंथांनिफ्राय। जोंनिफ्राय रावबो लिडार गुगायाखै, बे गुगानानै थांदोंब्लाबो बे फैफिनदोंसो। लोमजादों खोमा, देहा गाज्रि जादों जानो हागौ, लोमजादोंबो जानो हागौ, बा माबा मोनसे जादों। मथथे खाम्फाया दङ जोंनि पार्टियाव। दे समफोरा माबायदि जागोन दा फार्स्टआवनो आन्डारस्टेन्डिंआव एसे हमनो हादों नामा? दा BJPखौ बांसिन मेजरिटी खालामगोन नामा? दा बांसिन स्ट्रं जेनब्लाबो स्ट्रंसिन होनोब्ला BPFखौनो नुयो। बांसिन दा सिगां समाव आरो दाबो जयनिं जादोंब्लाबो माखासे जे सिगांनि समाव BTR एकर्ड जाखांनानै जेब्ला BTR एकर्ड जाखांबाय, BTR एकर्ड जाखांनाय उनाव जे मानाव गेदेर जोंना CM दानि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार अफ मानाव गेदेर प्रमद बर' सारा मा खोथा बुङामोन? न'खर साख्रि आरो सिथ्ला सिबनानै जाग्राया माबेबा मोनसे साख्रि, आबादारिया आबादारिनि साख्रि, आरो प्रि रिक्रुटमेन्ट आवार बड'लेण्ड BTCआव प्रि रिक्रुटमेन्ट होगोननि खोथा, नाथाय दिनैसिमावबो मोगथां महराव नुवासै। आरो गहपुर आरो बिश्वनाथ सारियालि हाबनायनि खोथाजों डिक्लेयार खालामदों, एनाउन्समेन्ट खालामदों, नाथाय खोथा मथे लिरनाय बायदि जायाखै। दा नोंथांमोना बे बिसयआव मा बुङो? नोंथांमोननि खोथानिफ्राय कमेन्टनि गेजेरजों आं नेनानै थाबाय।